Good morning to everyone. Welcome to back my Resident YouTube channel. आं दायो दंफैयो हन्टपुर गामियाव बिनिनो माखासे आं नोंथांमोननो नुथाय खोन्थानोसै ओरैजाय जोंहा सासे दङ बे गामिनिनो मानसि आरो बेजोंबो एसे रायलायनानै आं खोन्थानि नोंथांमोना दैनि अबस्थाफोरखौथ' दायो नुनायाव एसेबां गिदिर नुवा एसेबां गिनाय नङा किन्तु दैलाङाव फैबा नोंथांमोना एकदम माने दैनि अबस्थाखौ नुबा नोंथांमोनाबो माने गोसोआव माबा मोनसे साननाय फैगोन आरो ओमफ्राय बिनिनो माखासे एसे खोन्थानोसै आङो गोदोथ' जों उन्दैबा माने दैखौ जों बारोमोन आरो बेनो नैबे दैमाया आंनि जेरैजाय उन साइडआव थानायानो बेनो जाबाय जियादल दैमा ओमफ्राय बे जाहैबाय हन्टपुर गामि बिसोर जाहैबाय राजबंसि गामि ओमफ्राय ओरैजाय आं एसे आंनि ओरैजाय नुदोंना ओरैजाय आंनि गारिनि उनाव थानाय बेनो जाहैबाय आरो गामिया ओमफ्राय इयावथ' माने खैगरसो दं आङो ओइ सासे मानसि दं बेयावहाय गामिनि सासे मानसि बेजों एसे रायलायनि ओमफ्राय दैनि माखासे बेसेबां गुवार बिनि जायगाया बेखौ एसे फार्स्ट राउन्डखौ खोन्थाग्रोनोसै आङो फार्स्ट टाइम ओरैजाय नै बेनो जाहैबाय हन्टपुर गामि बे जाहैबाय राजबंसि गामिमोन आरो ओमफ्राय दैया ओरैबायदि नारसिबोगासिनो माने बिसोर गामिखौहाय बेनो जाबाय जियादल दैमा एकदम ओरै गोजानजों नुदोंना ओरैजाय मोनसे बागान दं माने फरेस्ट एरिया ओमफ्राय नै ओरैजाय एसे राउन्डखौ खोन्थाबाय आङो ओमफ्राय दायो बेयाव खैगरसो दं आं एसे रायलायहैनि र' बेजोंहाय जों माने मोनसे समावहाय आरो आजि माने बोसोरनै बोसोरथामसोनि सिगां माने नैबे दा नैयाव नुदोंना नैबे ओरै गाबख्लां नैजोंहाय बेजोंहाय मोनसे लामा दंमोन आरो बेजोंहाय माने मेलें जों थाङोमोन ओमफ्राय बैयाव माने दालां जानाय लोगो लोगो दायो मा जाहैबाय बेजोंहाय रावबो थांलाय फैलाय खालामला माने दालांखौ खर'आव बानायबाय आरो अरुणाचलनि ओमफ्राय दायो आं नैबे सासे गामिनि जोंहाय रायलायनि बेयो माने दैया मोनसे समाव माबायदिमोन अबेथिंमोन दायो ओमफ्राय माबोरै जाय फैखो खाथियाव ओमफ्राय बेयाव दायो गामियाव न'खर बेसे दंबायो बिसोर गामियावहाय बेखौ एसे सोंनि दायो अबाव थांला जोबखोथाय মানে পানীটো ইয়াত আহা কিমান বছৰ হ'ল এনেকুৱা ওচৰত এনেকুৱা চাপি অহাটো আজি 2-3 বছৰ হ'ল 2-3 বছৰ ন ল'ৰা ছোৱালীবিলাক খেলিছিল ডাঙৰ এই ফিল্ড আছিলে বল খেলা ন এইটো সম্পূৰ্ণ একে ৰাতিৰ ভিতৰত লৈ গ'ল এইটো একে ৰাতি কি গাঁও বুলি কয় আপোনালোকে হন্তপুৰ এইটো আমাৰ উজ্জামপুৰ পঞ্চায়তৰ হন্তপুৰ ন আপোনালোকে কি মানুহ আমি ৰাজবংশী আৰু আচ্ছা আপোনালোকৰ ইয়াত মানে কিমান মান ঘৰ আছে এতিয়া আমাৰ ইয়াত কমেও 140 ঘৰ মান আছে 140 বাপ এটা ক'বাত মানুহবিলাকে ক'বাত সেটিং হৈ গ'ল নেকি সেটিং হোৱা নাই এতিয়ালৈকে দুখীয়া মানুহ খৰি বেছি খাই ভাত এতিয়াতো মানে পানীটো চালেতো আপোনালোকৰ যদি আকৌ বছৰত যদি ইমানখিনি যদি যায় আকৌ এবাৰ নেক্সট বছৰ বা কিমান মান যাব তেতিয়া চব ঘৰ যদি পাই যায় ক'ত যাব তেতিয়া চৰকাৰে সংস্থাপন দিব লাগিব আমাক ন এতিয়া কি চৰকাৰে আপোনালোকৰ সেইটো পানীৰ ব্যৱস্থা কিবা এটা প্ৰটেকশ্যন কৰিছে না কৰা নাই কামেই নাই আচ্ছা এনেকুৱাকে ন অলপ মানে পাতলা হৈছে নেকি অলপ গণকি দিলে অলপ ভাল হ'লে চাগে না নহয় না কাম এইটো বালি জেগাত কামেই নাই এইটো নোৱাৰে ন বাৰিষাত পানী আপোনাৰ মতে কিমান মান হয় ইয়াততো মানুহ 2-3টা তল যাব এনেকুৱা দ হৈ এতিয়াতো ইয়াত চালেচোন পানীয়ে নাই ন বৰ্তমান পানী নাই বাৰিষাত পুৰা পানী মানুহ সমান ঢৌ উঠি যাব এনেকৈ আচ্ছা नोंथांमोना खोनाबाय जानांगौ बे जाहैबायनो मोनसे समावहाय दैया गिदिरखामोन ओमफ्राय दायो माने बारा बिसिनि खाथियाव फैनाया बारा गोबाव जायाखै बोसोरनैसोल' जादों होनना बुंदों नैबे जाय जायगायाव आं गारि दोनदोंना बे गारि दोननाय जायगायावहाय माने मोनसे समावहाय ओरैबायदि फिल्ड गिदिर दंमोन जाहैबाय माने बिथांमोना बेयावनो बिसिनि गथ'फ्रा बेयावनो फुटबल गेलेनाय बा बायदिसिना गेलेनाय बेयाव जायोमोन होनना बुंबाय ओमफ्राय दाथ' नुबाय दैयानो माने सेस लांजोब्बाय बिथांमोना दायो माने मा होनना बुंदों बिसोरो माने गोदोनिफ्रायनो माने बिदिनो बन फाननानै जाग्रासो होनना बुंदों बिथांमोनाथ' जेनेबा राजबंसि आरो जोंनाव माने जोंनिबा बे जेनेबा गगामुख नैबे जियादल नैबे दैमा सेराव बे जेनेबा हन्टपुर होननाय गामियावल' जोंनि बे एरियायाव माने मोनसेल' राजबंसि गामि दं आरो बिथांमोनाबो माने ओरैबायदि अबस्थाफ्रा गाज्रि बिथांमोना माने बन फाननानै जायो आरो लोगोसे मा होनदो बिदिनो हाजिरा मुजिरा मावनानै जायो आरो बिथांमोना गोदोनिफ्रायनो जोंबो नुबोनाय हिसाबै जोंबो एसेबाबो मिथिगौ खिन्थु बिथांमोनखौ माने दैमाया ओरैबायदि उपद्रब खालामनानै बिथांमोनखौ माने फारसेनिफ्राय दैमाया नारसिबोगासिनो दङ बिथांमोना दा जेनेबा बिनि सायाव एसे मोजां लाजानो लुगैदों आरो बिथांमोना आरो दैनिसो खोथा नङा होमबा दैयाबो नुनायावसो मेसेङावसो फिसा खिन्थु दैलाङाव ओरैबायदि गिदिर जायो ओमफ्राय मेसेङावसो नै दैया गैया ঠিক আছে लोगोफोर आं ओरैनो बेरेफुंजानि ओरैनो एसे बेरायनाय फाजैनो एसे बेखौनो एसे भिडिअ बानायनो होननानै बानायबाय नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो जाहाथे आं इयुनाव बेबायदिनो मोजां भिडिअ लाबोबाय थानो हायो बिसिनि गामिखौ माबेनिफ्राय बोरै फैयो बेखौ हाबनायखौ एसे खोन्थालांसै आङो नोंथांमोना आरो आंजों थांबाय थाबानो जाबाय थौदो लोगोफोर बिदिबा एसे माबायदि बिसिनि जायगानि लामाफोरा एसे खोन्थालांसै आङो